गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, पृथ्वीराज नारायण देब मेसआ बुंदों दि इउपिपिएल दोलोआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव 2 लाखनिख्रुइ बांसिन भट मोनोब्ला आं बिटिआरआव थानाय नंला होननानै बिबुंथि होनायनि सायाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। बिसायख'थियानो जायाखै, भटआनो जायाखै एबा काउन्टिंआनो जायाखै, पृथ्वीराज नारायण देब मेसआ बोरै 1 लाख 2 लाख भट मोनगोन होननानै मिथिखो? बिथाङा सासे एस्ट्रलजार नामा आरो एस्ट्रलजाराबो बेखौ नायनानै मिथियादि सोर बेसेबां भट मोननो हागोन? पृथ्वीराज नारायण देब मेसआ बिजनेस खालामदों। बिथाङा इलेक्सन फैब्ला सिखाङो, बेखौ बयबो मिथिखायो। गोबाव सम सिरि थानानै सम मोनसे दोलोखौ बखियो, गुबुन मोनसे दोलोनिफ्राय रां लानानै आरो गुबुन मोनसे दोलोखौबो बाखनायनानै रां लायो। पृथ्वीराज नारायण देब मेसआ जेबो बिथा गैयै सुबुं। खालि बिथाङा मिडियायावल' फैयो, बोरै राजखान्थि हान्जानिफ्राय रां आरजिनो हागोन बेखौल' सानो। बैफोरबायदि गोख्रों रावजों राजु नार्जारिया पृथ्वीराज नारायण देब मेसखौ फिनजाथाय होदों। बिटिआरआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिनि फोसावथायखौ थाबैनो होनाय जासिगोन। बे बाथ्राखौ राजु नार्जारि बिथाङा फोसावनानै होदों। जिखिजाया दोलोनि सरकारा खुंथाय गोहोआव फैयो, सरकारा साख्रिनि थिसनथाय होनायनि खामानि मावो आरो साख्रिखौ होखाथारनांगोन। दुखुनांथाव बाथ्राया बेसोमोनदि सिगांनि बिपिएफ सरकारा सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि हेंथायै हाइकर्टआव केस होदोंमोन। बे केसआ थांनाय आगस्ट दानाव जोबनानै थांबाय। दायो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानायनि खामानिया सोलिगासिनो दङ। बे सप्तानि गेजेरावनो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डआ फोसावजागोन। सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डआ फोसावजाखांनायनि उनाव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रि होनायनि एडभार्टाइजखौ फोसावनानै होसिगोन। इन्टारभिउ लानायनि गेजेरजों जायफोर केन्डिडेटआ रोंगौथि गोनां, बैसोरनो बे साख्रिखौ मोननो हागोन होननानै राजु नार्जारि बिथाङा फोसावनानै होदों। आसाम केबिनेट जथुमनायनि गेजेरजों गोबां गोनां बिथांखिफोरखौ लादों। पन्चायतनिफ्राय लानानै गोदानै जिल्ला फोसावनाय लोगोसेनो मोब्लिबनि जेंनानि सायावबो आसाम केबिनेटआ गोनां बिथांखिफोरखौ लादों। बे बिथांखिफोरनि गेजेराव क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ आपग्रेड खालामनानै मुलुगसोलोंसालिसिम फोजौनाय जाबाय होननानै आसाम केबिनेटआ फोसावना होदों। बेनि अनगायैबो तामुलपुर जिल्लाखौ फैगौ 17 सेप्तेम्बर खालि आबुङै जिल्ला महरै फोसावनानै होगोन। मोब्लिबनि जेंना एबा लड शेडिंनि थाखाय मोनसे गिदिर थांखि लादों। भारत सरकारनिफ्राय 300 मेगावाटनि थाबैनो मोब्लिब नागिरदों आसाम सरकारा। दासान्दि रायजोआव जेसेबां मोब्लिबनि गोनांथि जानानै दं, बेनि थाखायनो मिरु सरकारनिफ्राय आसाम सरकारा 300 मेगावाट मोब्लिबनि मदद बिदों। बे 300 मेगावाटनि मोब्लिबखौ मोनफुङोब्ला रायजोआव मोब्लिबनि जेंनाया जोबगोन। केबिनेट जथुम्मानि गेजेरजों बेखौबो रोखा खालामदों दि न'आव बाहायनाय मोब्लिबनि बेसेना माब्लाबाबो बारायनाय नङा। 1 अक्ट'बरसिम एसे बिबांनि मोब्लिबनि जेंनाया थागोन होननानै केबिनेटआ फोरमायना होदों। थाबैनो रायजोआव लाबोगोन पन्चायती राज आयेन। गाव पन्चायतनि बिसायख'थियाव राजखान्थि दोलोनिफ्राय उदां जागोन। राजखान्थियारि दोलोआ जिल्ला पन्चायत आरो दखरा एबा आन्चलिक पन्चायतआव बिसायख'थि गेलेनो हागोन। नाथाय गामियारि एबा गाव पन्चायतनि बिसायख'थियाव अराजखान्थि जागोन एबा राजखान्थियारिजों जेबो लोब्बा थानाय नङा। गाव पन्चायतनि आफादगिरिया जागोन अराजखान्थि एबा राजखान्थि आफादजों सोमोन्दो गैयै सुबुंफोरासो गाव पन्चायतनि आफादगिरि जागोन। जिल्ला परिषदनि थाखाय लाबोगोन दोलोनि हेंथा आयेन। जिल्ला परिषदनि बाहायथिनि हिसाबखौ दानिफ्रायनो एकाउन्टेन्ट जेनेरेल अफ इन्डियाया नायगोन। गुरुचरण कलेज, लखिमपुर नर्थ लखिमपुर कलेज, बङाइगाव कलेज, क'क्राझार सरकारि कलेज, जिबि कलेज, नगाव कलेज, शिबसागर कलेज, बैफोर कलेजफोरखौ गासैखौबो मुलुगसोलोंसालिसिम फोजौखांनायनि थांखि लाबाय एबा फोजौखांनाय जाबाय होननानै आसाम केबिनेटआ फोसावनानै होदों। बैफोरनो आसाम केबिनेटआ लानाय माखासे गोनां थांखिफोरा। रायजोनि गोबां लाइमोनफोर जाय ओरैनो दं बिसोरनि थाखाय मोजां खौरां। 15 साननि गेजेरावनो मोननो हागोन नोंथांमोना खामानिखौ। आसाम सरकारा फोरमायना होदों बे मोजां खौरांखौ। गोबां लाइमोनफोर जायफोरा ओरैनो बेखारै दं बिथांमोना 15 साननि गेजेरावनो रायजो सरकारा मोजां खौरां लानानै फैदों। नोंथाङा जुदि 18 बोसोर बैसोनि जाबाय अब्ला गाव पन्चायतजों फोनांजाबब्ला सानफ्रोमबो मोननो हागोन 238 रां। बोसोरसेयाव मोननो हागोन 100 सान खामानि। बिनि थाखाय नोंथांमोनाव जब कार्ड थानो नांगोन। नोंथांमोननि गासैबो नखरनि सुबुङानो बे सुबिदाखौ मोननो हागोन। मिरु सरकारनि मददजों रायजो सरकारा लाबोदों मोनसे आसनि। MJNरेगानि गेजेरजों जोबगोन बेखारनि जेंनाया। बेखौ आसाम सरकारा फोसावनानै होदों।
भारत यात्रा प्रग्राम अल इन्डिया प्राइमारि टिचार फेडारेसन रेस्ट'रेसन अफ अल्ड पेन्सन स्किम गोजाम पेन्सन खान्थिखौ मोजाङै लाखिनांगौनि दाबिजों भारत यात्रा हाबाफारिया क'क्राझाराव सफैबाय। जेब्लासिम गोजाम पेन्सन खान्थिखौ मोजाङै लाखिया अब्लासिम बिजेपि सरकारखौ बिसायख'थियाव फेजेनगोन बे बाथ्राखौ बुंदों कमलाकान्त त्रिपाठीआ। गोजाम पेन्सन खान्थिखौ मोजाङै लाखिनांगौनि दाबिजों अल इन्डिया प्राइमारि टिचार फेडारेसननि बानजायनायाव 5 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनाय भारत यात्रा हाबाफारिया BTRनि गाहाय सदर क'क्राझाराव सफैबाय। अल इन्डिया प्राइमारि टिचार फेडारेसन आरो अल आसाम प्राइमारि टिचार एस'सिएशननि मददजों दिन्थिफुंनाय भारत यात्रा हाबाफारिनि थान्दै हान्जाया क'क्राझाराव सफैनाय लोगो लोगो क'क्राझार महकुमानि सिङाव थानाय गुदि फोरोंगिरि गौथुमा दैदेनगिरिफोरखौ दुंब्रुदै बरायदों आरो सरकारा गोदान पेन्सन खान्थिखौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थिखौ मोजाङै लाखिनांगौनि थाखाय गोख्रों दाबि दैखांदों। जायफोर सरकारनि माइरं जाग्राफोरा माइरं मोनाखै एबा माइरं दानजादों बिसोरनि थाखाय सरकारा 180034536111 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। बबेबा सरकारि माइरं होग्रा गलादारा बेफोरनि सायाव बेले-बेजे खालामोब्ला गलादारखौ 7 बोसोर जेलनि साजा फोसावनानै होदों। रायजोआव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ गोबां नुबोगासिनो। थिग बिब्दिनो बाक्सानि आङारदवायाव बे मुगैथाव जाथाया जादों। सासे 7 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि अयथासार खालामदों सासे दुथां सुबुङा। दुथां सुबुंखौ रमेन बैसोआव 50 बोसोरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथाय जानायनि उनाव उन्दै हिन्जावसाया गासै जाथायखौ बिमानो खिन्थायो। दखानाव जाग्रा बेसाद बायनो थांनाय समावनो बे जाथाया जायो होननानै मिथिनो मोन्दों। दायो दुथां रमेन बैसोखौ पुलिसआ खाबाय होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।